खोला खरफागुरि गामिया गामियैनो गाजा गोमजायै लोक्षि गार्जा फुजा आरो खेराइ खुंफुंदों। चिरां जिल्ला खुंग्रिं खोला खरफागुरि गामिया बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बादि देग्लायबो बोथोर फैनाय लोगो लोगोनो रायजोनि लोक्षि गार्जा फुजाखौ गार्जासालियाव गाजा गोमजायै खुंफुंनायजों लोगोसे खेराइ फोरबोखौबो गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे समाव गार्जा फुजा आरो खेराइ फोरबोजों लोब्बा लाखिनानै खरफागुरि गामिनि गावबुराया मा फोरमायखो फै नायनि। सिगां नोंथांमोननि मिडिया नोंथांमोनखौ सिगांग्रो बरायग्रोनानै लाग्रोबाय। जोंहा दिनैहाय खुंग्रिं खरफागुरि गामियाव जोंहा 9-10 अक्ट' बे अक्ट'आव जोंहा जोंनि गामिनिनो गार्जा फुजाजों लोगोसे जोंहा दिनैहाय खेराइ फोरबो दं। बे खेराइ फोरबोआव जोङो बयबो जों गामियैनो खौसे जानानै जों बे फुजाखौ होनाय जादों। आरो जोंनि गामिया गोदोनिफ्रायनो जोङो बुलि बाथौजों जोङो बे फुजाखौ होनाय जायो। जोंहा दिनैहाय 1966 सननिफ्रायनो जोंहा बुलि बाथौजों जों गामिखौ दैदेनबोनाय, जोंनि गोदोनि आबै आबौनि दिननि धोरोमखौनो जों गाराखै। बे दिनै फैयै फैनानै जों सिगां समाव जोङो खेराइ गार्जाल' होनाय जायोमोन, गार्जा फुजाल' होनाय जायोमोन। दा बिनि ससेनिफ्राय जोङो गामिनि जे थासारिखौ लानानै जोङो खेराइ फोरबोबो लाफानाय जाबाय। दिनै फैयै फैनानै खेराइ फोरबोआ 8थि खुंगा जों खेराइ फोरबो खुंबाय आरो खुंलांबाय थागोन। जोंहा जोंनि गामिनि जों फान्डजोंनो जोंनि नैबे धोरोमखौ जों फोथांनानै लाखिगासिनो दं आरो जों फोथांलांबाय थागोन। आरो जोंनि धोरोमखौ जों बुहुमाव गेरेमसा महर होनो आरो गेरेमसा हारि हिसाबै जोङो नैबे धोरोमजोंनो जों लांबाय थागोन आरो जों धोरोमखौ जेब्लायबो फोथांनानै लाखिबाय थागोन। नोंथांमोना जे खेराइ आरो गार्जा फुजा होयो, बेखौ बोसोरै होबाय थायो नामा? जोङो खेराइ गार्जा आरो खेराइ फोरबो खुंनाया जाहैबाय, जोङो 3 बोसोर खेरायो आरो 3 बोसोर नेम बायदियै जों द्रप थायो आरो 3 बोसोर द्रप थानायनि उनाव आरो 3 बोसोर जों खेराइलांबाय थागोन आरोखि। बिथांमोननिसिम आङो सिगां साबायखर बावबाय आरो रोजा रोजा आंनि अननाय गोसो गोरबोनिफ्राय जासिबाय। दा दिनै आङो बे गामिनि गावबुरा, दिनै आं गावबुरा सालायनाया 10 बोसोर जाबाय आरो बे दिनैनि जोंनि फोरबो, बे जोंनि फुजा, जोंनि लोक्षि गार्जाजों लोगोसे जोंहा खेराइ फोरबो जोङो 3 बोसोरिया जोङो खुंनाय जायो आरो 3 बोसोरखौ जोङो द्रप दोनो। दा बेफोरखौ लानानैनो आङो दिनै जोंनि बर' हारिनि गासैबो जोंनि थांनानै थानाय आरो जोंनि हारिमु कालचार सोदोमस्रि बर'नि मोनसे महरखौ जोङो दिन्थिनो फुंनाय जायो। दा बेफोरखौ लानानैनो दिनै जोङो जोंनि नाजानाय आरो जोंनि जुजिनायनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो आखायाव लादों आरो जोङो दिनै मोजाङै मोजां खुंफुंनो जोङो नाजागासिनो आरो जोङो नाजाबावगोन। जोङो दा जोंनि नैबे जे थानसालि, बे थानसालि मावफुंनायावबो जोङो जोंनि गामिनि फान्डजोंनो नाजानानै जोङो मोनसे जोंनि नैबे गार्जासालिखौ खुंफुंबाय आरो जोङो दा गिदिरथार मोनसे मन्दिर थानसालि खुंफुंनो आखायाव लाबोदों। बेखौबो जोंनो फान्डजोंनो जोङो नाजागोन। जों बुंनायसो जायो, माने जोङो हेल्प नाङा, रावनिबो सरखारनिबो नाङा। जों थांखि लाखानायखाय टारगेट खालामखानाय, जोंनि फान्डजोंनो जोङो मावफुंगोन आरो। सानबेसेनि हाबाफारि लानानै बे फोरबोखौ फालिनाय जायो खेराइ फोरबोखौ? बे जोंनि दिनैनि फुजा फोरबोआ जाहैदों जोंना सानथामनि थाखाय, जोङो सानथामजों जोङो खुंफुंनो आखायाव लादों आरोखि। जोङो माखासे समाव जोङो नुनो मोनो दे माखासे गोबां मानसिफोरा, जोंनि बर' हारिफोरा गावनि बे बाथौ धोरोमावनो गावनि हारिनि गुबै धोरोम होननानै बुङो, नाथाय गोबां मानसिफोरानो बे धोरोम फालिनाय बा धोरोम सिबिनायावहाय बाहागो लानायखौ जों नुनो मोना। मा बुंगोन नोंथाङा? बेफोर माने गावनि सान्थौआ जुदि थौलेब्ला बे बाहागो लाखाया। जोंबो बुंगासिनो बेखौ, जोङो मिथिं दावथिङाव जोङो बुंबाय थायो दे, नोंथांमोना जुदि
गोसो गोथौ दङ सान्थौ दङब्ला साननाय दङब्ला नोंथांमोना लैहोर लैहोर बाहागो लानो हागोन। ओमफ्राय नोंथांमोना जुदि जों हमदांनो हायो नोंथांनि गोसोआ थौले जाय बाहागो लाया बे बिथांनि गोसोआ थौले होननानै जोङो माने सनसल गोसो होननानै जोङो साननानै लायो आरोखि। नोंथाङा सासे बे गामिनि दैदेनगिरि जानानै माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटि माखासे खामानि मावबाय थायो बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? दा जायफोर बिथांमोना लाइमोन बिथांमोना जे मावसोमगासिनो दङ खाथि सोमगासिनो दङ बिथांमोना दासिमबो बुजिनो हाबाय साननो हाबाय दे जोंनि बे बाथौ धोरोमनिफ्राय मा रहिस्य दङ बिथांमोना दिनै फरायनायनि गेजेरजों मोनथिनो मोननानै दिनै जथेस्थ' भाबै हमदांनो हाबाय आरो। जिहेथु जोंनि गामिया ओरैबायदि जोङो बोसोरफ्रोमबो बेखौ फालिबाय थायो माने बोसोरफ्रोम होननानै बुङोब्ला गोरोन्थि जानो हागौ। जोङो बोसोरथाम खुंनानै बोसोरथाम थायो बेबायदिनो जोङो जोंनि बाथौ फोरबो बा खेराइ फोरबो बेखौ जों फालिबाय थायो। दा बेनो जाहैबाय जोंनि जिनाखि धोरोमारि हिसाबै गावनि बाथौ जों बै समाव गुदि धोरोमारि होननानै जों बुङोब्ला जोंनि रक्तगुलि बाथौआनो दा गोदो गोदायनिफ्राय आबै आजौआ जाखौ फालिबोदों जों बेखौ फालिबोबाय थागासिनो दङ। दा बावहाय बे समाव आरो गोबांथार माखासे माबाफ्रा गुबुन गुबुन माबाजों थांबाय थादों। जों बेखौ साना जे जोंनि बाथौ धोरोमानो गुदि बे नंगौ। मानो होनोब्ला बै समाव जेब्लानाखि जोंनि बाथौ धोरोमाव जोनोम जाबोनानै जोंनि आबै आजौमोना जोंखौ जेरैबायदि खुंबोदों जोंखौ फोसाबबोदों जोंखौ लाबोदों जोंनि जिउआ दिनैसिम बेजोंनो थांनानै दङ। बिनि थाखायनो जों सानो मा जोंनि बे रक्त बाथौ बुलि बियो जोंनिनो धोरोम आरो गुबुना जोंनि नङा होननानै जों सानो आरो।